खुलुमबाय इडुकेसन बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों सोंनाय फिननाय आयदा सोंनाय फिननाय आयदायाव माखासे सोंथिफोरखौ जथायनानै बेनि फिननायफोरखौ होनो नाजादों नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो बुखावना हो दामखावना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनग्रोयो आरो आं आपल'ड खालामनाय भिडिअखौ सिगांग्रो नायनो हायो बिदिबा फैदो जागायनोसै सोंनाय फिननाय आयदाखौ फंबाय बिनानावमोन जों बयबो सावथुनफोरखौ नायनानै मोजां मोनो रंजानाय मोनो आरो सावथुननि गेजेरजोंनो गोजोननायखौबो लायो नोंथांमोना मिथिगौना बर'नि गिबि आबुं सावथुननि मुङा मा बर'नि गिबि आबुं सावथुननि मुङा जादों आलायारन आलायारना जादों बर'नि आबुं गिबि सावथुन नैथि सोंथिया जादों असमिया गिबि सावथुननि मुङा मा असमियानि गिबि सावथुननि मुङा जादों जयमती जयमतीयानो असमियानि गिबि आबुं सावथुन थामथि सोंथिया जादों आसाम साहित्य सभानि गाहाय मावख'आ बबेहाय दङ फिननाया जाबाय जरहाट ब्रैथि सोंथिया जादों बर' राव थुनलाइयाव सोर गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनजेनदोंमोन फिननाया जादों डक्टर मंगल सिं हाज'वारि बाथि सोंथिया जादों जुजाइनि अर सल'माखौ सोर लिरदोंमोन फिननाया जादों चित्तरन्जन मोसाहारि एबसुनि बांसिन गोबाव सम आफादगिरिया सोर जादोंमोन बेनि फिननाया जादों प्रमद बर' बिथाङा आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा स्निथि सोंथिया जादों सोर बर' सुबुङा पद्मश्री बान्था मोनजेनदोंमोन फिननाया जादों पद्मश्री मदाराम ब्रह्म दाइनथि सोंथिया जादों बिटिसि गोरोबथाया माब्ला जादोंमोन फिननाया जादों 10 फेब्रुवारि 2003 मायथाइयाव गुथि सोंथिया जादों भारतीय जनता पार्टी राजखान्थि हान्जाया माब्ला दाजादोंमोन फिननाया जादों 2 एप्रिल 1980 आरो जिथि सोंथिया जादों कंग्रेस हान्जानि गिबि आफादगिरिया सोर फिननाया जादों WC बेनार्जी जिसेथि सोंथिया जादों NF रेलवेनि आबुं मुङा मा बेनि जादों फिननाया नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे जिनैथि सोंथिया भारत एबा सा सानजा भारतनि मा रेल स्टेशना दैसा सायाव दङ बेनि फिननाया जादों निउ बङाइगाव रेलवे स्टेशन जिथामथि सोंथिया जादों आसामनि सिगांनि राजथावनिया बबेहाय दंमोन बेनि फिननाया जादों शिलं मेघालयआव शिलंआव आसामनि गिबि राजथावनियामोन हादोरनि गोजामसिन रिफाइनारिया बबेयाव दङ बेनि फिननाया जादों दिग्बयआवनो गोजामसिन थावखौ दिहुनग्रोनाय जादोंमोन आरो बेहायनो रिफाइनबो खालामनाय जादोंमोन हनुमाननि गुबुन मोनसे मुङा मा जाय मुंजों साखा खब्रै गारि कम्पानिनि मुंखौ दोननाय जादों बेनि सोंथिनि फिननायखौ आं होआ नोंथांमोना होयोब्ला होनो हागोन आं उननि समाव बेनि फिननायखौ होगोन इसर' ISROनि आबुं मुङा मा बेनि फिना जाबाय इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन बेखौ सरासनस्रायै बर'आव बुङोब्ला भारतारि अख्रांमा बिजिरसं आफाद नासानि आबुं मुङा मा बे जादों आमेरिकानि नेशनेल एर'नटिक्स एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेशन मारुति मटर कम्पानिया माब्ला गायसनजादोंमोन नोंथांमोना मिथिबाय जानांगौ माब्ला गायसनजादोंमोन आरो बेनि फिननायखौबो आं दिनै बेहाय होथ'आ 19थि सोंथिया जादों आसाम आयेन आफादाव सोर बर' सुबुङा बुंथिगिरि एबा स्पिकार महरै हाबा मावजेनदोंमोन बिथाङानो जाबाय बिश्वजित दैमारि जोबथारनाय सोंथिया जादों गिबिसिन बर' सानसेयारि रादाब बिलाइनि मुङा मा बेनि फिननाया जादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं आरो बेनि सुजुगिरिया जादों राजेन बसुमतारी बे सानसेयारि रादाब बिलाइआ बिजनि नोगोरनिफ्राय ओंखारो एसे सम फंबाय बिनानावमोन नोंथांमोननो सोंनाय फिननाय आयदायाव बेखिनिखौनो लानानै फैबाय उननि समाव सोंनाय फिननाय आयदायाव गुबुन गुबुन सोंथिफोरखौ लानानै नोंथांमोननि सेराव फैगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों